नंगौ आं दिनै केम्पेनार हिसाबै बेयाव बाहागो लाफैदोंमोन। 2 नं सालबारि बि आपनि जय मोसाहारिनि जानानै आङो दिनै फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदोंमोन। बे फोसावदिं मेलाव बाहागो लाफैनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। जोंनि फिल्म एक्टर फैलाजे बरगयारियाबो बेहाय बाहागो लाफैदोंमोन। दा रायजोफोरनि जिखिनि थौखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों। जोंनि इउपिपिएल दोलोआ देरहाखागोन, जय मोसाहारिया देरहाखागोन। दा प्रमद बर' सारा जेरैबायदि मोजां खामानि मावबाय दङ, बेयो जोबोद मोजां जादों। बियो दिनैनि गाबोननि गेजेराव नुनो मोननाय नङा। बेखौ 10 बोसोरनि उनाव जोङो गुफुं समाज दानाय रायजो बा जोंनि एरियाखौ फोसाबनायाव जोबोद बिहोमा होगोन होननानै आं सानो। दा जोंनि अफिसारफोरा जेरै गुबुन जायगानिफ्राय फैनानै मावफैदों। दा जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा सुपार 15 नि गेजेरजों जोंनि गेजेरावनो अफिसार न'खर गामि अफिसार दिहुननायनि जेरैबायदि थांखि लादों, बियो जोबोद बाख्नायथाव। बेखायनो आं गासै बिटिआरबासिखौ बुंनो सानो, दा बिटिआरबासिफोरा गासिबो प्रमद बर'खौनो हेफाजाब होनांगौ होननानै आं सानो। बेथ' गुबुन बियो राजनिति दोलोनि मोनसे खायदा कौसल, बे राजनितियाव बेबायदिया सोलियो। नाथाय बिथांमोना एक्सट्रिम जायो। बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायबोनायाव गोबां बिथांमोना एक्सपिरियेन्स दं नालाय, गोबां खोथाखौ बुंनानै बिथांमोना थगायनो हायो, थगायबोदों। जोंनिया दा 3.5 बोसोरल' सरकार जिहेतु सालायबाय दङ, जोंनि मावनाय थांखिफोरखौ, मावनो गोनां थांखिफोर बा मावखांनाय खामानिफोरखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि सुबुंफोरा बा मेम्बार्सफोरा गोग्गानानै थांखिनानै बुंनो रोङा। बेखौ आं बुंनो सानो। नै जोंनि खाथियावनो दा 1000 बोसोरनि समायसा बे मा गामि होनोमोन लायो, बेयो दावराइबारि गामियाव हाबनाय, बे गोथैबारि गामियाव हाबनाय मोनसे दालांनि गोनांथिमोन। 17 बोसोरावबो बिथांमोना जेबो खामानि मावलांनो हायाखिसै। बेयाव बारा थाखानि गोनांथि गैया, मथा मथि 60-70 लाख थाखाजोंनो जोंनि सरकारा बेखौ मावनानै दिन्थिबाय। दा बिथांमोना बेखौ मानो मावनो हायाखैमोन? जुदि रायजोनि मोजां खामानि मावनोबाथाय आगसि आगदा फैसा दिहुननानै मानसिखौ थगायनानै जौ जुवा लोंहोनानै बिथांमोना गासै रायजोखौ थगायनानैनो बिथांमोना राजनिति गेलेबोबाय थादोंमोन। नाथाय प्रमद बर' सारा बेबायदि थाखा फैसाजों नङा, गावनि मेलेम, गावनि बुंनाय बानबुंथि, बेजोंनो दिनै सरकार सालायबाय दं बा मावबायबो दङ मोजां खामानि। साननो हनो गोरों जिहेथु बिथांमोना बेबायदि गियाना गैया, सानस्लाबनो हाया। बेखायनो खालि थाखा फैसानिल' राजनिति बिथांमोना खालामबोदोंमोन। बेयो नंखाय। आं दाख्लैबो मोनसे जायगायाव मिटिं गाबोदों। बिथांमोना बुंदों जोंनि खागजखौ नंखाय होननानै बिथांमोना बुंफैबाय दङ होननानै बुंदों। दा 17 बोसोराव जाय बिथांमोना बेखौ माने जाय बिथांमोना हा गैजाया, बिथांमोना जेब्ला हाखौ गावनि नामजारि खालामनो थाङो, बिथांमोनखौ थगाय हरदोंमोन बा बुंहरदोंमोन बि जायालै, बि जाया होननानै, मालाबा जानो हाया होननानै। नाथाय 2006 एक्टनि बायदिब्लाथाय जोंनि ट्राइबेलफोरा जेराव रायजो खुंनानै दङ, जेराव बिथाङा हा दखल खालामनानै दङ रिजार्भ, बेफोरबायदियाव बिथांमोना अलरेडि माने मोनखायो। दा बिथांमोना आसाम सरकारखौ नाख्रेबनो हायाखै, बुंनो हायाखै, थगायजादों। दा ब्रेना गैया नालाय, मेलेमा गैया नालाय, सुंथाब मेलेम, बेखायनो बिथांमोना बेखौ खोथाखौ सानदोंमोन थाखा फैसानि खोथाखौसो। नाथाय जोंनि जिखिनि हानि नियादि पाट्टा होदों, बेखौथ' जोंनि सार्कोल अफिसारफोरानो रानफैबाय दंना, आरो बेखौ अनलाइनाव थुनानै नायबानो मोनखायो। नंखायना नंगौ, नंगौना नङा? बेखौ थुनानै नायबा बिथांमोना मोनखायो। बिथांमोनाबो गावसोरनो बुंदों, हानि डकुमेन्ट मोनगिरिफोरा, नंगौ बेयो जों अनलाइनावनो मोनखादों होननानै। बे अखा नंखाय आरो। दा मालाबाबो जोंनि बर' जाथिखौ बेबायदि होखारनो हाया। जोङो ट्राइबेला मोनथाय दङ। ट्राइबेला बे बर' जाथि बे होननानै गनायजानाय बा जारिमिनारि। बे जोंनि बर'फोरखौ बे जायगानिफ्राय होखारनो हाया। बेखिनियानोसै, गोजोन्थों।